हेल' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे ससे भिडिअखौ नुनानै बयबो बुजिखाबाय नङा होमब्ला? मानो होनोब्ला दासान्दि बे भिडिअआ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां भाइरेल जागासिनो दं। भाइरेल जानायनि गुबै जाहोनानो जाबाय बेबायदि मुखैथाव आखुनि मोसानानै जोंनि बर' हारिनि हारिमु आरो बर' हारिनि गोथार रंजालि फोरबोखौ लाजि फोनांनाय जादों। मानो होनोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव दासान्दि बर'नि रंजालि फोरबोनि रंजानाय बाजानाया सोलिगासिनो दङ आरो बे रंजालि फोरबोनिनो बेबायदि गाज्रि आखुनि मोसानाया ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारदों। बे भिडिअनि गेजेरजों नुनाय बायदिब्ला सासे हौवा मानसिया हिनजाव मानसिफोरखौ जानला मेनलायै आखाइ होनायजों लोगोसे खुदुमलाबायनायखौबो नुनो मोन्दों। बेबायदि आखुआ जोंनि बर' समाजनि थाखाय जोबोद लाजिनांथाव।